렁통주가 페핀바이 렁통주가 페핀바이 렁통 못한 주건 나는 뭐로 비마프라 도코나 버크버크 무사바이 소셜미디어요 너는 레셀 라싱싱 바트라 자이 비마야 삿 버서 베이션이 피샤인 자우 동어 자이 비마야 파스 버서 베이션이 피샤와 동어 자이 고토는 군근왕 설렁따이 흔한 거 동어 자이 피샤인 자우는 기아는 흔한 거니 버트르면 피바이 내 비마야 가오스도 호나 버그 소셜미디어 무사바이 बेफोर गथ'फ्रा बोरै मोजां जागोन बे बिमानि फिसाया बोरै मोजां जागोन जोंनि समाजा बहा गोग्गो जागोन जोंनि गथ'फ्रा बहा गुन गोनां सोलोंथाइ मोनगोन नोंगोना दे रायजो राजा नोंथांमोन दा आं दहायनो बुंखादों आंनाव गाज्रिया साजोब्बाय होनना ओमफ्राय गाज्रिखौ बुंदों आङो मेथाइआथ' बिदि खोन्थाराखै मेथाइनि एलबामाथ' बिदि नंथारा मोसानाया खेबथामसो नायबाय आङो फैलाबायनाय दं नामाब्रा बेयावनो मोसानायावलाय एलबामाव होननानै मोनसेबो गैया दानिया जोंनि बिहामजोफ्रासो बिहावखौबो लाजिला बिफाखौबो सनमान खालामलिया सनमान होननाया मा बुस्थु बेखौनो बुजि मोनला दख'ना बोखो फेन्दा दिन्थि मोसाबाय ससियेल मिडियायाव होबाय 1 मिनिटनि उनाव बिहावाबो नुबाय 1 मिनिटनि उनाव बिमायाबो नुबाय 1 मिनिटनि उनाव बिदायाबो नुबाय थेवबो गाव लाजिला मानो बेबायदि जादों कारना मा होनबा जोंनि होख्राव बुंनाय खोथाया मिनिंलेस ओंखायनो आङो बुंला आंनिया बेलेगखा नामा नङा होमबा दा मानो बेबायदि जादों जोंनि बिहामजो माने आं हाबा जायाखै दा बेखौ एसे नायबिजिरनांगौ दङ एसे सिगाङाव माखासे खोथा बुंलांदों दा जोंहा गामियाव समाज दंना गैया जोंनि गामिनि समाज बेबस्थाया माबायदि दा जोंहा बेखौबो साननो गोनां दं दा बेखायनो बुंनाया जों समाज दानायनि खोथा बुंदों न'खर दानायनि खोथा बुंदों नाथाय जोंनि समाज बेबस्थाया मा जादों जोंनि गामियाव समाज बेबस्थाया मा जालांखो दा बेफोरखौ नोजोर होनांगोन कारन जोंनि गामियाव बे सासेल' आइजो गैया सासेल' बिहामजो गैया बेहाल' गथ' गथाय गैया गामिनि गंफ्रोमबो न'खराव गथ' गथाय दङ जायफ्रा जोंनि भबिष्यत जों गेरेमसा हारि दानो नागिरदों बे गथ'फोरखौ थांखिनानै जोंनि फिसाफोरखौ थांखिनानै जायफ्रा दिनै लेखा फरायबाय दं क्लास 5आव फरायबाय दं 6आव फरायबाय दं 7, 8, 9, 10, 11, 12आव फरायबाय दं बैसोरखौ थांखिनानै जोङो जातिखौ गेरेमसा दानो नागिरदों मानोना जोंनि बे लाइमोनफ्रा जोंनि बे फिसाफ्रा जि जानो गोसो बेखौनो जानो हायो बिसोरखौ जों जि खालामनो गोसो बेखौनो खालामनो हायो बे लाइमोनफ्रा बे जोंनि फिसाफ्रा साफा जातिनि दैदेनगिरि जानांगोन जातिनि साफा गेदेर थुनलाइगिरि जानांगोन बिसोरनो डक्टर जानांगोन बिसोरनो इन्जिनियार जानांगोन मास्टार प्रफेसर साइन्टिस्ट एसएस आईएएस अफिसार जानांगोन मानोना बिसोरनो जानो हायो बिसोरनि अनगायै रावबो जानो हाया आरो जोंनि फिसाफोरनियाव बे टेलेन्टआ थै रोदा हाबनानै दङ दा बिसोरनाव बे टेलेन्टआ दङब्ला बिसोरनि गोरबो सिङाव हाबनानै थानाय टेलेन्टखौ जों बायजोआव दिहुनना लाबोनांगोन दा बायजोआव दिहुनना लाबोनो गोनांब्ला बिमाया फिसाजोनि सिगाङाव बिमाया फिसानि सिगाङाव दख'ना फैखो मोसाबा बे फिसानिफ्राय मा टेलेन्ट ओंखारबोगोन डक्टर जानाय टेलेन्ट ओंखारबोगोन नामा मा टेलेन्टआ ओंखारबोगोन होनबा जोंहा बिमा बिफाया दायित्व दंना गैया जोंनि गामिनि समाज बेबस्थायाव दायित्व दंना गैया बेफोरखौ नोजोर होनो थाखाय नङा होमबा दा आङो बुंबाय बेवहाय थानाय साफ्रोमबो बिमानि फिसाया बेवहाय थानाय साफ्रोमबो बिफानि फिसाफ्रा
जि जानो गोसो बेखौनो जानो हायो दा बिसोरनि गोरबो सिङाव हाबनानै थानाय टेलेन्टखौ जों बायजोआव दिहुनना लाबोनांगोन आरो बेबायदि जानो गोनांब्ला जोंनि बिमा बिफानाव नाम्बार 1 गावसिनावनो सेल्फ कन्फिडेन्स आत्मबिश्वासा थानांगोन बे आंनि फिसाया मास्टार जानो हायो आंनि फिसाया डक्टर जानो हायो आंनि फिसाया इन्जिनियार जानो हायो आंनि फिसाया मेट्रिकआव 95% लाखिनो हायो बे सेल्फ कन्फिडेन्स आत्मबिश्वासा जोंनि बिमा बिफानाव थानांगोन आरो जोंनि बिमा बिफानाव सिमां थानांगोन दहाय बुंदों जोंनि गाहाय आलासि बिथाङा अमानो थेमाबो नायनानै होयो अमानो टाइमलि आदार होयो नंगौना फुङावबो होनांगौ सानसुआवबो होनांगौ बिलिफाङावबो होनांगौ अमाया गन्द्रानिफ्राय जै गबाय अमाखौ नागिरथिङो बिमाया माबाया नङा बे मानसि बिमाया फै बहा थांखो ना नागिरथिंबाय बायो गोमाबायसो खोमा सिखाव लांबायसो खोमा होननानै नानो नागिरथिङो खारन साननानै लादों बेयो जोंनि सम्पतिया बेनो फाननानै 20,000 मोनगोन बन्दक दोननाय हाखौ बेजोंनो सुख'नांगोन जोंनि सिन्ताया बे अमाखौ जुदि सम्पति साननानै लानो हादोंब्ला नोंनि फिसाखौ नों मानो सम्पति होनना साननानै लानो हायाखै जोंनि फिसाया मा खालामो दा हरनि 12टा बाजियाव धिरबिलाव गोसोथोनायखौ लानानै बार्थडे खालामहैयो बार्थडे हरनि 3टायावसो न'आव फैफिनो बेखौ खिन्थु नागिरोसै फिसाया हरनि 3टासिमबो न'आव फैयाखै नागिरा अखानायै 12टासिम उन्दुयो जेबो बुङा मा बुंहैयो बिमाया थांनानै आयो फिसाया मेगन मोदै जाहैदों खोमाहाय नै बाबु आबा आबा दे जिखौ फैनानै फैलायबावबायसो बे फिसायालाय बोरै डक्टर जानो बे फिसायालाय मेट्रिकआव माबोरै 95% लाखिनो बे फिसायानो ड्राग्स एडिक्टेड जादों जों बुंबाय थायो ड्राग्स एडिक्टेड जाबाय गथ'आ ड्राग्स एडिक्टेड जाबाय जौ फाग्ला जाबाय जौ फाग्ला जाया मा जानो बेलाय ड्राग्स एडिक्टेड जाया जानो मा जानो बेलाय देनाय जाय गथ'आ 3टा बाजियाव हाबफैयो मोनानि हराव बिमा बिफाया जेबो बुङा नोङो नाङा देनाय माबा उन्दुनाय खोना आबा सिखारदो बुंनांगौमोन बिफाया सिखारामोन बबाव थाहैबाय थायो नों 3टा बाजियाव गथा गोदाय बान्थ'गोन बे होनना बुंनाय सोर फिसा बियो नोङो नाङा देनाय दा गतिके जोंनि फिसाफ्रा बिदिजों बहा मोजां जानो आइफोर आफाफोर जोंनि न'खरनि सम्पति बिसोरो बे फिसाफ्रा बेयाव थानाय सेंग्राफ्रा बेयाव थानाय सिख्लाफ्रा बिसोरनो जोंनि न'खरनि भबिष्यत बे फिसायालाय बोरै डक्टर जानो बे फिसायालाय मेट्रिकआव माबोरै 95% लाखिनो बे फिसायानो ड्राग्स एडिक्टेड जादों जों बुंबाय थायो ड्राग्स एडिक्टेड जाबाय गथ'आ ड्राग्स एडिक्टेड जाबाय जौ फाग्ला जाबाय जौ फाग्ला जाया मा जानो बेलाय ड्राग्स एडिक्टेड जाया जानो मा जानो बेलाय देनाय जाय गथ'आ 3टा बाजियाव हाबफैयो मोनानि हराव बिमा बिफाया जेबो बुङा नोङो नाङा देनाय माबा उन्दुनाय खोना आबा सिखारदो बुंनांगौमोन बिफाया सिखारामोन बबाव थाहैबाय थायो नों 3टा बाजियाव गथा गोदाय बान्थ'गोन बे होनना बुंनाय सोर फिसा बियो नोङो नाङा देनाय दा गतिके जोंनि फिसाफ्रा बिदिजों बहा मोजां जानो आइफोर आफाफोर जोंनि न'खरनि सम्पति बिसोरो बे फिसाफ्रा बेयाव थानाय सेंग्राफ्रा बेयाव थानाय सिख्लाफ्रा बिसोरनो जोंनि न'खरनि भबिष्यत